हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै लोगोफोर जोंहा नानिया लोमजागासिनो आङो दा नै हस्पिटालाव लांना दों मैयानिफ्रायनो मोदोमा गुदुं जादों नालाय नै जोङो दा हस्पिटालाव थांनो ओंखारदों आरो पेटागोआव थांसै बिजनियाव बाबानोसै ना नै थांनो ओंखारदों थांसै जों लोगोफोर दा फुदो लोगोफोर बिदिबा मोदोमानो गुदुं जागासिनो बादा होबाबो लाया नालाय दैजोंल' गेलेयो नै दा मोदोमानो गुदुं जादों जों दा हांनो ओंखारगासिनो आरो फिसाजोखौ बानानै लाग्रोबाय आं दैजोंल' गेलेयो मोदोमानो गुदुं जागासिनो डक्टरनो एसे दिन्थिनो थांसै आं बिजनिसिम गाखोनोसै बाबा लोमजानायखाय खर' खाख्रबजोब्बाय बार नांबा गुसु मोनोना ओंखायनो खाख्रब खाख्रब जानानै प्रेसक्रिपसन लानो थाखाय नै लाइनाव गसंगासिनो आंहा नामफोरावहाय नायनानै जि बिलाइखौ हौवाफोरनाबो हिनजावफोरनाबो फिसाजोआ लोमजानाया बाहेरायाव ओंखारथ'दोंनो दसे जिरायथ'बाय जोङो नै जोङो ब्लाड टेस्ट एरि खालामखांबाय रिपर्टखौ मोनथ'वासै नै जोङो दा थांनो ओंखारफिनबाय हस्पिटालनिफ्राय गाबोन रिपर्ट लांनो फैफिनसै थांसै मा नै थांनो ओंखारबाय जोंहा नै गाबखांनानै दासो राखांबाय नै थांनो ओंखारफिनबाय जोङो हस्पिटालनिफ्राय बानसै नानिखौ ना लाथ'लाय लोगोफोर नै जों दा हस्पिटालनिफ्राय ओंखारबोबाय नै टाउनाव माबा माबि लानांगौ गोनां जादोंमोन ओंखायनो टाउनावबो एसे हाबफैबाय आरो बिजनि टाउनाव
एसे फुजानि आजानिजों नानिजों ड्रेस नायनोबो सानदों आङो। दा ड्रेस दखानाव हाबबोबाय आरो गस्ला दखानाव नानिनि बेखौ नायनानै नानिया सिगासिनो होननायखाय नैबे पिंक कालारखौनो फसायबाय आङो। नोंथाङा बुंदों बेखौनो हामगोन बायदि मोनबाय आङो नानिनो। दा फिथाइ सामथाइ दखानाव एसे फिथाइ सामथाइ लाबोनोसै। फिसालाया आपेल जानो मोजां मोनो नालाय आङो आपेलजों काजु बादाम लांनोसै आरो फिसालानो। रेस्टुरेन्टाव जों एसे जाग्रा जानानै लाबोबाय। हलसेल दखानावबो बिदिनो माबा माबि थाव साबोन लानांगौ जादों। हलसेल दखानाव लांनोसै। लोगोफोर जोङो टाउननिफ्राय ओंखारबोफिनबाय दा। हस्पिटालनिफ्राय न'आव फैबाय आरो फैबाय। जि ओरैबायदि खांखावफोर जि लोमजादोंमोन मानसियाबो। गस्ला बायसिगोन लाबोन फुजानि फिसालानि स्पर्टिं ओरैबायदि खांखाव खानसि लोमजादों मोनायाव। ओंखायनो आङो लांबाय आरो नानिखौ दा मोनफैबाय। दा 1:30 जाबाय आरो टाइमा। दा उन्दुथ'बाय नानिया ओमफ्राय दा सिखारबाथाय दौफिनबावनोसै आं एन्टिबायटिक एरिखौ दौबाय दौबाय बांद्राय लोमजानायखाय पेरासिटामलखौबो दौदों आरो आं मोनायाव मुलि फुरानाखौ दौखादोंमोन आरो सौग्रायाफोर हस्पिटालाव लानानै थांनांबाय। लोमजाबाथाय जि एसे उसुबिदा मोनथारो गोसोखौ। नानिनि गस्ला ओमफ्राय आजानि गस्ला लाबोबाय। ओमफ्राय बिदिनो थाव एरि सोनानै फैबाय। थोरसि होग्रा माग्रा एरिसो लाबोबाय। दा नानिया उन्दुथ'बाय आरो हाखु दाखु लोमजानायसो लांब्रबदों नालाय बेखिनिखौनो लानानै फैबाय लोगोफोर।